बुट आनै सुन्दर नोङो बथल खननांला दे नों बथल लाखनसै नैबे आं मामि आंखौ बथल खननायखौ बादा होदों आंनि फरायनायाव एसे नांगौबा नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होनना बुंहैदो दे बथल खननानै रान दे नोङो मोजाङै फरायनानै मा होनो डाक्टार जानो नै नैबे गथ'आ डाक्टार जानो माला लाइभ खालामनो आं बिराद दुस्थ मबाइल दे मोदैयाव मोदै गबायलै नानि नोंनि मोजांखौ नों बुंना लादे नानि नोंना मा नाम अलखा मुसाहारि अलखा ओमफ्राय नों मा जायगानि सिखरसिलानि सिखरसिला नों मोनानि 8थायाव मानो बथल खनफैदों सोर मामिया थिनदों ना बाबाया थिनदों माया थिनदों बे बथल सेरसेयाव बेसेबां मोनो सेरसेयाव 15 थाखा सेरसेयाव 15 थाखा ओमफ्राय मोनानि 8थायाव नों गियाखै नानि मानो नों स्कुल फरायनो नानि ना बेसेबां क्लासाव फरायो नानि नों क' थाखोआवनो आब' अनजिमा मोनाबो स्कुल गिदिराव जोंहा फिसाया आब' अनजिमायाबा सोर जोंथ' बेखौ सिनायला नानि जोंनि आब' नोंसिनि आब'आ स्कुल गिदिर मा स्कुलाव फरायो बियो सिखरसिलायावनो फरायो सिखरसिलायावनो फरायो गलांसिगोन बेसेबां क्लास फरायो नोंसिनि आब'आ नोंनि क्लासखौ मिथियाना नोंथ' बुहुद समायना नानि मोनानि दा बेसेबां जाखो 8था 21 जाबाय नों गियाखै नानि हारसिं बथल नागिरनो गियाखै एखमबा खनफैयो सानफ्रामबो खनफैया नोङो आदसा नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसो होनानै लेखा फरायनानै डाक्टार इन्जिनियार मा जानो गोसो होनानै नों नों मा जानो डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो गोसो दे नानि नों दे बुंदो दे मा जानो गोसो दे नानि बुंदो दे नोंखौथ' सोर थिनामोन मामि थिनदों मामिनि नामा मा नाम नोंसिनि मामिनि नामा मा नाम मामिनि नामखौ मिथिया आदसा नोंसिनि बाबानि नामालाय आल्लाखौ मा खालि आल्लाखौल' आदसा नों बे सिखरसिलानि स्कुलावनो फरायो नों मोनानि 8था 21 जाबाय 8था 22 जाबाय दाथ' 8था 22 नों गियाखै नानि हारसिं बथल खननो मानो नों सानफ्रामबो खनखायो ना एखमबा खनो एखमबा फुङाव एखमबा लेखा फरायखांनानै नों खनो फैसाखौ सोर लायो ओमफ्राय नोंसोर बथल खननाय फैसाखौ सोर लायो नानि मामिनि नामखौथ' नों मिथिया ओमफ्राय नोंसिनि बाबानि नामा आल्लाख' टाइटेला मा नानि नोंसिना टाइटेला नोंनि टाइटेला दैमारि बसुमतारी नार्जारी ब्रह्म इस्लारि मा बिलमोन ब्रह्म दैमारि नार्जारी इस्लारि मा नोंसिना टाइटेला मा नाम सोंलै बावबाय नोङो सासे नोङो खथाखौ नोंना मा नाम अलखा बसुमतारी मा नोंसिनि मामिनाबो बसुमतारी जागोन बाबानाबो बसुमतारी जागोन बेथ' नंगौ नङा नोंसिनि दादाया लेंहरलाय दादाया लेंहरदो दादाया न'आव थांगोन नानि थांगोन आं नोंसोरखौ दिनै सासे बर' गथ' आलाय सिलाय मोनानि 8:22 टाइमाव जे बिदि बथल खनला बायदों प्लास्टिक बथलखौ मोनो माइना बथल या जरना बथल या एनि बथलखौ मोनोनो दे नानि आंनिफ्रायथ' आं जेबो हरनो हाया आं एफा मानसिबो नङा नोंसोरो दिनै बथल खननांला
केजियावसो नोंसोर 15 थाखा मोनो दा नोंसोर बथल खननांला लेखा फरायहैदो मोजां उन्दुहैदो आं 1000 हरबाय दे नानि दे नानि ओरै फै नों लेखा फरायनानै मा जानो डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो दे बुंलाय डाक्टार साननानै नाय दिनै सासे गथ'आ लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो दिनै बे गथ'आ दिनै मोनानि खयथा जाखो टाइमा मोनानि 8:25 स्कुल ड्रेस गाननानै बथल खनगासिनो दं दिनै बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मा सानदों मा पलिसि खालामदों आंथ' बेखौ जेबो बुंनो रोंला आंथ' बेखौ जेबो बुंला जायखिया बे सासे नों क' थाखोआव फरायोना सासे क' थाखोआव फरायनाय गथ'खौ बथल खनलाबायोबा गोसोआव दुखु मोनो या गाबखांनाय फैयो बेखौ जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बिदि उन्दै बैसोआव बथल खननाय मोनानि दिनै नै मोनानि 8:25 जाबाय 8:25 औ 8:25 दिनै सासे जोंनि बर' गथ'आ मा जायगा मोनलाय दानि बियो सकरसिला पिकनिक स्पट धिरबिल ना बेहाय जुदि मोनानि 8:25 जुदि 8:26 जाबावबाय 8:26 बथल खनलाबायोबा गाबखांनाय फैयो बिराद दुखु मोनो माने नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसो मोनलाय सासे गथ'आ लेखा फरायनानै क' थाखोआव LKGआव फरायनाय गथ'आ लेखा फरायनानै डाक्टर जानो गोसो दिनै बियो नै बथल खनबायनानै जुदि माइनाव बथलखौ थाइसेल' पार केजि बेसेबां माइनाव बे बथलखौ सेरसेयाव बेसेबां मोनो होनदों सेरसेयाव 15 थाखा मोनो बे गथ'आ सेरसेयाव 15 थाखाल' मोनो बे गथ'आ नै मा सेफटि दङ बे गथ'आ नै नायल' जाल' नै बे गथ'खौ नायल' जाल' अन्थाव गथ'आ दिनै सेरसेयाव 15 थाखा बथलनि खना जोंनि बर'आवबो बथल खनग्रा सारखे LKG नों क' थाखोआव फरायना नानि खिन्थु नोङो बिदि खननो दरखार गैयामोन नों लेखा फराय बेनिफ्राय नों खननांला आं बेसेबां हरदों नानि दिनै 1000 दा खननाङा दे नानि दे नों बथल खननांला नों दिनैनिफ्राय बारदो दे नानि दे नों लेखा फरायदे नानि दे लेखा फरायदो दे लेखा फराय नों फैनाङा दे नों सासे लेखा फरायना मा जानो गोसो मोनलाय नानि डाक्टार नों बेखौनो फरायबाय था सासे डाक्टार फरायनो गोसो जादोंबा नों बथल खननाङा मामिखौ बुं ओइ थुमगा बै आंनि गारि माबायाव दं दे आं नाम्बार हरनो बिनानै आङो नोंसिनि मामिया नोंनि लेखा फरायनायाव अभाब जायोबा आंनो फन हरनो थिनदो नानि दे दादाया मामिना मबाइल गैया सोरनिबा हरनोसै मा जायो सोरनिबा आं नाम्बार हरगोन आंनो लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो आंखौ बथल दाखुरनो हो ओमफ्राय नैबे दादाया आंनि फरायनायाव माबा मोनसे उसुबिदा जायोबा आंनो फन हरनो नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होननानै आंखौ बुं दे नायखौ दे आं नाम्बार हरगासिनो दं बै खलथायाव दं खलथायाव बे खादे खलथायाव नानि नोङो लेखा फराय नों बिदि खननाङा दे दिनैफ्राय दे दुखु दंलै गोसोआव गाबखांनाय दं सासे बर' गथ'आ आयै सनालै अन्थाव बाथाव गथ' नोङो बिदि खननाङा नानि दे मोना गुना नोङो लेखा फराय बिदि फैनाङा नानि दे नों खननाङा दे बथल खननाङा दे मा नाम होनदोंमोनलाय नानि अलखा मामोनलाय बसुमतारी अलखा बसुमतारीया दिनै मोनानि 8:28 जाबाय बथल खनफैदों नानिया नों खननाङा जानानै दे दिनैनिफ्राय खननाङा दे नों बथल खननाङा दे नों लेखा फराय नोंनि फरायनायाव माबा मोनसे माबा जायोबा दा नानि नों बथा नोंनि फरायनायाव माबा मोनसे जायोबा आं हरजोबगोन नानि दे
मा खालामदों दिनै मोनानि 8थायाव नैब्रा गथ'आ बथल फुगासिनो बथल फुगासिनो 099 UPPL मिथिबाय ना आंनि बुं दे नोंनि बे लेखाखौ लानानै थां दे 099887113 अलंबार दैमारि UPPL निफ्राय सासे आदाया फैदोंमोन फरायनायाव मा नांगौ हरजोबगोन होननानै बुंदों सासे क्लास 8 नों फिसा होनदों खथाखौ फरायनाय ना नों जायगाया मा नाम मोनलाय नानि सकरसिला ओमफ्राय आं नोंनो 1000 फैसा हरबाय मामिखौ बुं फरायनायाव माबा मोनसे जायोबा बेहाय फन हरनो थाखाय दे बेखौ गारना दे नानि दे बेखौ नोंसिनि मामिनो दे ओरै नानि मामिनो हैदे बेखौ नोङो फरायनानै मा जानो गोसो मोनलाय नानि डाक्टार जानो गोसोमोन ना फरायनानै डाक्टार जा आरो नोंथ' फन हरनो रोङा ना आंनो मामिनो आंखौ फन हरो दे गाबोननो फन हरो दे आंखौ दे थांदो दे आङो नोंनो 1000 फैसा हरबाय